दा जों थांगासिनो हिनजाव गोदान बा खैना गोदान लायनो थांगासिनो आरोना जों दायो मालायफोरा गारिजों थांजोब्बाय बास कारफोरजों जोंहा उन आरोना जोङो लासैनो खामानि मावनानै बाइकजों स्कुटिजों फैबाय आरो जोङो ओइ खैना गोदान लांनो फैदों खैना गोदान दा खैथासोआव हरसै आरोना सफैबाय खैना गोदान लांनो नै बिसोरबो हायदों नै खैना गोदान लांग्राफोरा माखासेया बास गारिजों फैबाय जोंहा बाइकजों फैबाय स्कुटिजों फैबाय लाइन लाइनहै दाहाय थांसै आरोना खैना गोदाननियाव हाबफैनोसै दायो नै मा बिबार बियो मा फुल बाथा हाग्रा गेटआ बेबादि आरो नै नेचारेलसो ना गेटआ नै बिस्रा फट' लागासिनो हनै फट' नै आरो बेबादि आरोना हाबलांनाय डेक'रेसना दा सिङाव हाबलांना नायहैनोसै आरोना माबायदि नायलांदों डेक'रेसनफोरखौ ओरै बनायदों थिगानो सिम्पोल मोजाङानो नुदों जिरायगासिनो माखासे मानसिफ्रा सिङाव बांसिन दङदां आरोना नायहैनोसै सिङाव जिरायना थानायफोरखौ खैना गोदान दरा गोदान जिरायनोसै थांसै हौवा गोदान हिनजाव गोदान ब्लक खालामनाय जायो नै जिरायगासिनो दं नै दा रिसेपसन जागासिनो आरोना खैनाथिंजायनि मानसिफोरा प्रेजेन्ट होफैदों हेन्डसेक लादों दा सोलिगासिनो आरोना हाबाया दा दामनायफोरा एसे बन्द' जानानै थाथ'दों आरोना नै मेथाइ खनग्रायाव दं आरोना दा बेयो हिन्जावफोरनिबो खनो हौवाफोरनिबो खनदों दा हिन्जावफोरनिबो खनगोन आरोना खोनासंलांबाय थानो नुगोन नोंथांमोना
नै दा हिनजावफोरनि खनसे खोनासंदो नोंसोरो ना सेम टु सेम खननो हायो आरो ना खोनासंलांबाय थादो नोंथांमोना हौवाफोर हिनजावफोरनि सासेयानो खननायखौ नोंथांमोना नुबाय आरो ना दायो दा जों नै थांगासिनो न'खरसे दायो खैना गोदान नेदों आरो फैबाय थागौनो नै खैना गोदाना मोनफैबाय आरो ना दा बिदिनो वेलकाम बमा फटका गावबाय नै नायदो नोंथांमोना ओरै गावनाव वेलकाम खालामदों आरो ना मोसानायबो नुगोन नोंथांमोना दायो मोसासिगोन आरो mau bala bodoh ini kan manggo sekali. Aduh ani.
जिसुनि मुङावनो जोङो देरहाथारगोन हालेलुया जिसुनि मुङावनो मोदाया खारथारगोन सोर मिथिगौ बिनि बोलोखौ सोर मिथिगौ बिनि अननायखौ जिसुनि मुङावनो जोङो देरहाथारगोन मोखांना जिसुनि मुङावनो जोङो देरहाथारगोन बिथिं संनायफोरनि रेडि खालामगासिनो आरोना दायो संगासिनो संग्राफ्रा नै बेदरफ्रा बिथिं ओंखाम संगासिनो नै नाफ्राबो जाबाय ना दङ बिथिं ओंखाम लाब्रा बयलार अमा बेदर दङ आरोना नै दा जाबाय मानसिफोरनो जाहोबाय आरोना खैना दोनग्राफोरनो जाहोबाय दा जाखांनानै थांफिनसिगोन आरोना खैना दोनबोग्राफ्राबो